गिबियावनो उदालगुरि जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद आफादनिफ्राय बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। बे समावहाय जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो थाखो 6, 7 आरो 8 बर' मिडियामाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरनि जि मोनसे रोंगौथि बेखौ आनजाद नायनो थाखाय बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय रोंगौथि सायख' आनजाद बेखौ सामलायनो थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै होजानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै होनाय रोंगौथि सायख' आनजाद सामलाय आफाद बेनि आंजों लोगोसे दङ एग्जाम कन्ट्रलार राहुल राज दैमारी, एग्जाम कोअर्डिनेटर अनसुमा बसुमतारी आरो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि सानथौसा बर' बिथांमोनखौबो आङो दिनैनि बे समावनो बे सुबिदायावनो आङो साबायखर बावदों। जोंनि आनजादखौ मोजाङै सामलायनायावहाय बिथांमोना गोबां खस्थ' खालामबाय आरो बेजोंनो लोगोसे जाय बिथांमोन फोरोंगुरु बे आनजादखौ सामलायनायावहाय जोंखौ हेफाजाब होबाय बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों आरो जाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना बे आनजादखौ होबाय बिथांमोनखौबो आङो बे समनि गेजेरजोंनो आङो साबायखर बावदों आरो जाय बिथांमोन दिथागिरि बिथांमोना गावनि फरायसुलि एबा गावनि गथ'फोरखौ बे आनजादखौ होनो थाखाय मदद होबाय थुलुंगा होबाय बिथांमोन दिथागिरि बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों। उदालगुरि जिल्ला रोंगौथि सायख' आनजादा रोंगौथि सायख' आनजाद सामलाय आफादा थांनाय डिसेम्बर दाननि 14 अक्ट' सानखालि बे आनजादखौ खुंनाय जादोंमोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै 22टा आनसलिकनि गेजेराव 25टा आनजादखुलि बे आनजादखुलियावहाय बे आनजादखौ खुंनाय जादोंमोन आरो बेयावहाय जोंहा उदालगुरि जिल्लानि सिङाव थाखो 6आव 2298 फरायसुला फरायसुलिफ्रा आनजाद होदोंमोन आरो थाखो 7आव 2314 फरायसुला फरायसुलिफ्रा थाखो 7आवहाय रोंगौथि आनजादखौ होदों आरो थाखो 8आव 2249 जन फरायसुला फरायसुलिफ्रा बे आनजादखौ होदोंमोन। दा बे आनजादखौ होनाय फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेरनिफ्राय जोङो जिल्लानि गेजेराव साबसिन नाम्बार मोननो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो सायख'नानै दिहुनबाय आरो बे सायख'नानै दिहुननाय आनजादखौ जों दिनै फोसावनो थाखाय लादों। दा गिबियावनो आं फोसावनो थाखाय लादों थाखो 6नि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेरावहाय गासै 2298 जन फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेरावहाय जाय बिथांमोना बांसिन नम्बर मोनबाय सेथि नैथि थामथि बे थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरखौ आङो फोसावनो थाखाय लादों। थाखो 6नि फरायसुला फरायसुलिनि गेजेरावहाय बांसिन नम्बर मोननो हाबाय मुस्रि भारसन बर' बिथाङा UN एकाडेमि कालाइगाव दख'रानि सिङाव आरो बिथाङा गासै 100 नम्बरनि गेजेराव 83 नम्बर मोननो हादों। नैथियाव थांदों थरायना ग्ल'रिया सरगियारि
लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालि बिथाङा नोलोबारि आनसलिकनि सिङाव गासै 100नि गेजेराव 80 नम्बर मोननो हादों आरो थामथियाव मुस्रि सोमदोन बसुमतारी 2 नं नलबारि गोजौ फरायसालि अरां दखरा एबसुनि सिङाव बिथाङा मोननो हादों 100नि गेजेराव 78 नम्बर बे समावहाय थाखो 7नि आनजादनि फिथाइखौ होनो थाखाय लादों सेथियावहाय थांदों मुस्रि बिजितसा ब्रह्म बर'बाजार गेजेर फरायसालि बर'बाजार दखरा एबसुनि सिङाव बिथाङा 100नि गेजेराव 77 नम्बर मोननो हादों आरो नैथियावहाय जोंहा साब्रै थांदों थाखो 7आवहाय थरायना रोनस्रि दैमारि आलारि एकाडेमि नोलोबारि दखरानिफ्राय 100नि गेजेराव 70 नम्बर मोननो हादों थरायना संगीता बर' बकपुरी गेजेर फरायसालि भेरगाव दखरा एबसुनिफ्राय 100नि गेजेराव 70 थरायना लुसमि रामसियारि मुरमेला गेजेर फरायसालि टंला दखरा एबसुनिफ्राय बिथाङा मोननो हादों 100नि गेजेराव 70 आरो थरायना अनसुलि बाग्लारि इउएन एकाडेमि खाग्राबारि दखरा एबसुनि सिङाव 100नि गेजेराव 70 नम्बर मोननो हादों आरो थामथि मासि आवग्रिनो हादों थरायना सना बसुमतारी आलारि एकाडेमि नोलोबारि दखरा बर' फरायसा आफादनि सिङाव बिथाङा 100नि गेजेराव 68 नम्बर मोननो हादों बेनिफ्राय 8 थाखोनि आनजादनि फिथाइखौ होनो थाखाय लादों थाखो 8नि रोंगौथि सायख' आनजादाव बांसिन नम्बर मोननो हाबाय थरायना रियाना मसाहारि के बरुवा हिन्जावसा गोजौ फरायसालि भेरगाव दखरा एबसुनि सिङाव बिथाङा 100नि गेजेराव 86 नम्बर मोननो हादों आरो नैथि मासि आवग्रिनो हाबाय थरायना मिजिं बर' इउएन एकाडेमि खाग्राबारि दखरा एबसुनि सिङाव आरो बिथाङा 100नि गेजेराव 81 नम्बर मोननो हादों आरो थामथि मासि आवग्रिनो हाबाय थरायना पुर्निमा बर' शेखार शंकरदेव मिसन गोजौसिन फरायसालि डिमाकुसि दखरा एबसुनि सिङाव बिथाङा 100नि गेजेरावहाय 80 नम्बर मोननो हाबाय दा जोबथानायाव जाय बिथांमोन फरायसुलिमोना रोंगौथि सायख' आनजादाव जिरायनानै बांसिन नम्बर मोननानै सेथि नैथि थामथि मासि आवग्रिनो हाबाय बिथांमोन बयबो फरायसुलिमोनखौ आङो रोंगौथि सायख' आनजाद सामलाय आफादनिफ्राय बरायबाय आरो बिथांमोननिसिम गाहाम हामग्लायनाय बावहरबाय आरो बिथांमोन फरायसुलिफोरनि इयुन गोजोन जिउ हास्थायबाय आरो फैबाय थानाय समाव आरोबाव बांसिनहै मोजांसिनहै आवगायलांनो हागोन होननानै आं मिजिं खालामबाय आरो जोबथानायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिमबो आङो साबायखर बावदों मानोना बिथांमोना जोंनि बर' बिजोङाव फरायनाय फरायसुलिफोरखौ बेबादि आनजाद खुंनायनि गेजेरजों जोंनि सोलोंनायनि जिउ दावहायाव आवगायलांनो थाखाय गावखौनो साखाफारा खालामलांनो थाखाय बेबादि जि बेबस्थाखौ खालामदों बे बेबस्थाखौ खालामनायनि थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौबो आङो हामबाय होनदों साबायखर बावदों आरो इयुननि समावबो बेबादि हाबाफारिफोरखौ लालांबाय थागोन होननानै मिजिं खालामना आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय।